हेलो लोगोफोर आंहा दिनै बिराद खामानि दङ नै मा होनो खामानि मावै मावै आं मोनसे ब्लग बानायनो गोसोखांबाय आरो माने खुसिबो मोनदों नालाय खुसिया जाहैबाय जों गाबोन न'आव थांनो नागिरदों क'क्राझाराव थांनो नागिरदों बिनि थाखायनो आरो ओमफ्राय लामायाथ' बिराद गोजान ना मा होनो बे जों थानायनिफ्राय गुवाहाटीसिमनो 12 घन्टा लाखायो आरो मा होनो गुवाहाटीनिफ्राय क'क्राझारसिम बेखौथ' मिन्थिखासिगौ बांसिनानो 4 घन्टा जेनेबा नङाबाबो 3.5 नङाबा 4 बेबायदि लागोन आरो एफा गोजान लामा ना ओमफ्राय उदैयाथ' गोजानखौ बुजिया एसेसो जानानै थांखानांगोन ना ओंखामफोरखौथ' नायनोसै लामायाव जालांनाय जायो ना मायो फुङाव जेबो हास्लाबनाय नङा मानोना जों 4:30 नङाबा 5टायावनो थांगोन नालाय बिनि थाखायनो जेबो जानो हास्लाबाना ओमफ्राय फुङावहाय बांद्राय उदै खालि एफा गोबावबो थांजाया ओंखायनो फिसा फिसौ बानायनोसै आं ओमफ्राय ब्लग बानायलांबाय थानोसै नायलांबाय थादो आङो मा होनो गाबोननो थांगोन नालाय ओंखायनो दानो बानायखानानै दोनसै रेडि खालामखानानै ओमफ्राय फ्रिजाव सोयै दोनसै आरो गाबोन दिहुनसै लांसै नैबे आङो ना बुट काबुलि बुट सोमनानै दोन्दोंमोन आरो बेखौ आङो रुनानै लांसै खावसे ओमफ्राय खावसे गोथाङै लांसै बेखौ जेखौ जानो गोसो बेखौ जानोसै आरो बेखौ रुनोसै आङो खावनै खालामबाय आधा आधा बेखौ गोथाङैबो लांसै गोथाङैबो जानो मोजां मोनोना गरमाव लामाफ्राव आरो मेंबा ओमफ्राय मा होनो संख्रि एसे होनानै रुनोसै ओमफ्राय दा नै बुट मोनगौमानि धक्ला बानायनो रेडि खालामसै आङो मा होनो दाबसे गोजानाव थांबाथाय बे जाग्राफोरखौ माने जानला मोनला लांनो बायो आरोना लामायाव जानला मोनलाबो जाबाथाय उदैया एसे उदैनि प्रब्लेम जाग्रा दं नालाय माने गेस जायो आरोखि आंना ओमफ्राय ओरैनो लामा गोजानाव बयनाबो जायोआनो फ्राय बिनिखायनो आङो माने एसे उदै हजम जानाय बा माने जेबो प्रब्लेम जायै बेफोरबायदि बुस्थुखौ आं बानायनानै लाङो आरो दा नैबे धक्लाखौ जानायनि उनावहाय जेबो प्रब्लेम मोना आरोखि बिराद मोजां हजम जायो नालाय आं बेखौ बानायनानै लाङो आरो मायबाफोर थांबा माबा ओमफ्राय केकफ्रा एसे एखमबा उसुबिदा खालामनो नागिरो बेखायनो आं केकखौ बानायाखिसै ओमफ्राय आं दा नै हाखु दाखु जाबाय नालाय आङो भिडिअखौबो मोजाङै देखायनाय जायासै आरो माने मारै बानायदों मारै मादों बेखौ आरो ओमफ्राय जुदि सोरबाफोर गोसो दङबा बानायनायखौ नायनो कमेन्टआव लिरना हरोब्ला आङो बानायनानै दिन्थिहरगोन आरोखि मानोना जोंहा गासिबो माने मोजां मोनो आरो बे आइटेमखौ बिनि थाखायनो आरो दा नोंथांमोनाबो मोजां मोननो हागौ बे हिसाबै जुदि गोसो दङब्ला आरो माने इभिनिं स्नेक्सनि थाखाय बिराद मोजां आरो ओमफ्राय उदैनि जेबो प्रब्लेम जाया बिनि थाखायनो आङो बेखौ मोजां मोनो आरो ओमफ्राय लामायाव जों माहायबा थाथ'नानै बेखौनो साहाजों जानानै थांनोसै जोङो मा होनो माबाजों थांगोन आरो काजिरङाजों दा नोंथांमोना जुदि सोरबाफोर काजिरङा एसे नायनो गोसो दंबा नेक्स्ट भिडिअखौ नायनो हागोन होमबा नुगोन आरो आनारसबो रेडि खालामनानै लांसै आं हानानै दोनखानोसै माबा सोरबा फिथाइ जानो गोसोबा फिथाइ हाखानानै दोनखाजोबो रेडि खालामनानै फिथाइखौबो लामा लामा जाबोनो उदैया हजम जायोना आनारसआ मोजां मोनगोन आरो जानो लामायाव एफा गोजान नालाय लामाया एखे बालायलायो लामायाव आनारसखौबो लेबनानै फ्रिजाव सोनानै दोनखानोसै
नै जोंना गाबोन लांनांगौ माबाया जाग्राफ्रा गाबोन लांनांगौआ रेडि जाजोब्बाय नै ओमफ्राय फ्रिजावल' सोयै दोनसै नैबे गोथां रख्ला नैबे बुद रुनाय ओमफ्राय गाबोन फ्रिजनिफ्राय दिहुनल' लानानै थांसै ओमफ्राय मा होनो माखासे आगैमोनहा आंखौ बिराद दख'ना सुनाय भिडिअ लाबो होनबाय थादोंमोन ना आं टाइमानो जाथ'थाराखै आरो आं दा न'आव थांग्रोनोसै ओमफ्राय न'आव थांनानै फैनानै आङो खालामथारनोसै बे भिडिअखौ दा आङो जाग्राफोरखौ फ्रिजआव सोयै दोनथ'नोसै ओमफ्राय गाबोन फुङावहाय दिहुनल' लानानै थांसै दिनै आं एसेयावनो भिडिअखौ फोजोबथ'नोसै मानोना बिराद रेडि खालामनांगौ दंबावो नालाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय